Hello everyone, good morning बयनिसिमबो ओमफ्राय नै आंहा लोगोफोर मर्निं थाबायनो मोन्दों आरोना थ' मानि थाखाय थाबायनो मोन्दों नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नायदो नै एम्बु गाबलायदों आरोना लोगोफोर थ' आङो थांगासिनो दङ बबेयाव थांगोन नोंथांमोना नायलांबाय था थारैनो नुनो मोनगोन आरोना लोगोफोर दा आङो थांगासिनो ओमफ्राय नायदो नै लोगोफोर अखायाथ' हालेगासिनो खुनु थिग गैया हानायनि दै दबा थालायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै मर्निं माने लामायाव दैसो गानो मोनलायबाय आरोना लोगोफोर उफाय गैया दा थांगासिनो आरोना आङो थ' नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय था नायदो नै ओरैबायदि क्लिन साफाथ' आरोना दा माने एसे फ्रि अखा हादों आरोना बेखायनो आङो साथा लादों एखमबा सिजानोबो लुगैलायलाङोना एसे फ्रि अखायाव माने सिजास्रोलायबावबाय आरोना आङो साथाखौ गाहायाव लालायबावबायसो थ' नायदो नै लोगोफोर मोनथारसिगोन थारैनो नै लोगोफोर आं बे दखानावसो फैदों आरोना मानो होनब्ला फिसाला दिनै स्कुलाव माबा रटिसो लांगोननो आरोना रटिखौसो लांगोननो थ' आङो फैबाय आरोना ओमफ्राय खालिमोन आरो फुङा दखाना ओमफ्राय नायदो नै आब'आ रुटि नागासिनो आरोना बिराद मोजां नानो रोंगौ आब'आ माने रावबो गैथ'वामोन कास्टमारा आंल'मोन आरोना थ' नानायखौ नायबाय आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय बे आब'आ बिराद मोजां आरोना पारफेक्ट जाबाय मालाय नानायाव खिन्थु बिराद भिर जायो आरोना स्कुल खाथियाव नालाय बे दखाना माने हरस्लाबनोसो हाया आरोना मेंगुलायो बेस्राफोर थ' दसे दिन्थिबाय आरोना ओमफ्राय ओरैजाय जोंना बेवाया सावगासिनो दं आरोना रटिखौ ओंख्रिफोरा थारैनो माने रेडि जाखाथारबायमोन ओमफ्राय दा आं नाफुबाय थानायाव लोगो मोनहैदों आरोना लोगोफोर थ' एसे शेयार खालामबाय नोंथांमोनजोंबो आब'नि रुटि नानायखौ आरोना लोगोफोर दा नायदो नै आं गरम लानानैबो फैबाय आरोना सबजियाबो गरमखामोन रटियाबो गरम लानानै फैबाय ओमफ्राय लोगो नै सुनानै दोनखानाय टिफिनाव आङो रेडि खालामबाय फिसाफोरनि थाखाय आरोना लोगोफोर नैबे फिसालानो हरबाय मोननै ओमफ्राय एकदम हाखु दाखु जायोहाय लोगोफोर एकदम ओमफ्राय नैबे फिसाजोनि आरोना फिसाजोआ गुरसेल' जागोननो थ' मोनसे होबाय आरोना थारैनो आङो गथ'खौ दोनना फैबाय सासेयाबो थांबाय ओमफ्राय एकदम फुरा गासैबो रुमसफोरखौनो आङो क्लिन खालामजोबखांबाय रुमखौ क्लिन खालामजोबखांनायनि उनावहाय आङो बाहेरानि खामानि मावस्रांजोबबाय थ' आङो माने दाखोर सावहांहांआवनो ओरैबायदि हाना होलायबाय आरोना लोगोफोर बोथोरा नै बिराद इन्टारेस्टिं होननांगोन ना मानांगोनथाय नै बेबायदि हागासिनो दं आरोना माने सान्दुंबो ओंखारदोंमोन लोगोफोर जिबो दिहुनदोंमोन आरोना आङो जि गिसि दङ नोंथांमोना नायलाय नै लोगोफोर आंना जि गिसिया आरोना लोगोफोर दा बे जिखौनो आङो फोरानदोंमोन बाहेरायाव थ' दसेनो अखा थाइफ्रिलाबायबाय बेखायनो आङो माने न' सिङाव होफिनबाय आरोना लोगोफोर नै आङो फांखायाव होफिनबाय आरोना आङो बेबायदि खाना लाखादों बायसान्स जुदि जिया रानाब्ला अखा बोथोराव आरोना अखा बोथोरखासै दाथ' माने रोगांनो थाखाय आरो ओमफ्राय नायदो नै हागासिनो आरोना लोगोफोर माथो होनबावनो ओमफ्राय जोंना जि मोजां बारना दं आरोना लोगोफोर नै अशकफोरा बिराद मोजां बारदों बै साइडजोंबो बिबार लाजोबदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै अखाया हागासिनो थान्दा आरोना लोगोफोर माने जा उन्दुखा होननाय जादों आरोना बोथोरा ओमफ्राय आरो जोंथ' बिमा उफाय गैया दा फुरा गासिबो खामानिखौ मावना लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय संनाय खावनायनि दंलाय आरो माथो होनबाव बारलांनांसिगोन आरोना लोगोफोर आङो सिजानो बाथारदोंमोन नायदो नै लोगोफोर गाहायनिफ्रायनो बारखाथारदों नै आंना सार गायनानै गालांदोंमोन आरोना बे फुलखौ दाखालि सारा गायना गालांदोंमोन बिराद मोजां बारना दं आरोना ओमफ्राय बिराद सोमखोर जादोंना नै लोगोफोर ओमफ्राय नै अखा हागासिनो अखाहाय अखा माबोरै जाबावनांगौ जाखो अखा हागासिनो दङ थांनानै थांसै आङो माने गासिबो खामानिखौनो आङो मावखाजोब्बाय नालाय ओमफ्राय दा दसे ब्लग भिडिअ लालायबाय आरोना लोगोफोर खामानि मावखांनाय लोगो
थ' गासिबो क्लिन जाजोब्बाय आंना रुमफोरा साफा खालामजोबखाबाय आरो आं गासिबखौबो ओमफ्राय सासे आब' फैगासिनो दङ बिथांजोआ फैगोना फैयाथाय आङो बिराद फैजानो लुगैदों आरोना माने नुयियानो बोसोर जाबाय बे आब'खौ माने जोंनि क'क्राझारावनो खामानि दङ बिथांजोना ओमफ्राय दा बिथांजोआ बुंहरदोंमोन फैगोन होननानै फैयोना फैया नायनोसै आरोना जुदि फैयो थारैनो नोंथांमोनाबो नुनो मोनगोन आरोना बियो सोर गासिबो क्लिन खालामजोब्बायमोन आरोना आङो ओमफ्राय नै आंना मैयानि रानि सि दङ आरोना नै बेफोरखौ दा आङो सान्दुङाव होनांसिगोन आरोना बिराद दिगदारहाय अखा हाबाथाय जि जोमनि थाखायनो दिगदार आरोना लाबाय आं लामनोसै लामना लाबाय आङो आरो दंबावो माखासे लामलायबाय आरो सुनांगौआनो बिराद बुरजा दङ एसे सुस्र'लाबायनानै लानांसिगोन आरोना आङो सुस्र'लाबायनानै माने दसे गानलाबायनाय दङ थ' नै नायदो नै लोगोफोर जिया सुनांगौआनो नै दहाय सुनो लादोंमोन अखा हानायनि थाखाय दोनथ'फिननाय जाबाय ओमफ्राय नै रेडि सुनो थाखाय आरोना सुनानै ओमफ्राय लोगोफोर नै आं बिसनासो बानोसै आरोना आं मेंनाय मोनबाय लोगोफोर माने जि जोम सुखांस्रांबाय इरिस्रांबाय ओमफ्राय ओंखाम जाबाय थानाय समाव खबर मोनबाय माने आलासिफोरा सफैयासै सुबिदा उसुबिदा थायो बयहाबो थ' सफैयासै आरोना जोंनिसिम अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय माने आं बिराद मेंनाय मोनबाय दसे माबानोसै आरोना लोगोफोर आं दसे गोलांसै नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय